ओरै फैदो गुमै खुलुमबाय लोगोफोर सायख'मला इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय 10 बोसोर माने 11 बोसोर जेलाव थानांनाय माने NIA केस नांनानै जेलाव थानांनाय सासे बर'नि बिर जोहोलाव सारा दिनै माने उदां जाबाय आरोना बिथाङा जेलनिफ्राय गबाय दा बिथांखौनो बरायनो थांगासिनो दङ आर'नाइजों जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइजों बिथांखौ बरायगोन बिथांनि लोगोफोरा ओमफ्राय दा बिथाङा फैगासिनो दङ जोङो बिथांखौ बरायगोन जोंनि बाटासिपुर सेन्टारावनो बरायनाय जागोन आरोना दिकेजुलि रड स्टेसन बाटासिपुर मेन सेन्टारावनो बरायनाय जागोन बिदिब्ला ब्लगखौ जागायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय बरायनाय थाबाय सारखौ दे सरकारनि नाजानायाव आरो गारिया जादों बर्थमान सोलिगासिनो मा गानोसै नामा नों लोगोफोर जोङो माने सारखौहाय बरायखांबाय ओमफ्राय दा सारनि न'आव थांगासिनो दङ सारखौ माने नैबे जोंनि बाटासिपुर सेन्टारावनो आर'नाइजों बरायबाय आरोना 11 बोसोर माने 10 बोसोर जेलाव थानायाबो धेमालि बाथ्रा नङा बेखौ माखासे मेथाइ लाबाय आरोना लोगोफोर मेथाइ दङ नै निमकि मिस्टि भुजिया बायदिसिना लाबाय ओमफ्राय नै आदा आं बारा गोजान नङा आरोना नायलांबाय थाब्लानो जाबाय माने 11 बोसोर जेलाव थानायाबो धेमालि बाथ्रा नङा NIA केस नांनानै माने जेलावनो दंबाय थायोमोन दिनै माने गबाय आरो गनायालाय आसाम सरकार बा जोंनि बिटिआर सरकारनि नाजानायाव उदां जाबाय दायो ओमफ्राय दा बे सारनि न'आवनो थांगासिनो दङ माने मोनाबायलै खोमसि जाबाय दा आं स्कुटि सालायगासिनो दं आरोना लोगोफोर दा सारा बबे जायगानि बबे गामिनि नायलांबाय थाब्ला मिथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर एम्फौबो बिराद दिन्थिलागासिनो दङ मेगनाव बिराद एम्फौ हाबदों नायलांबाय थाब्लानो जाबाय गामिया मामोनलाय इयो मा गामि मोनलाय दा हेरेमाफुर सारनि नामखौ मा होनोमोनथाय औ सुजय गयारि न दे मा माबायाव मा नाम मोनथाय जि सुजुलां औ दे होमबा सार थांसै ना जोङो भिडिअ लाफिनसै गाबोनसिमबो फैफिनसै मोजांनो सार थाथ'दो लोगोफोर जोङो सारखौहाय न'सिम दोनफैबाय हेरिमाफुर आरोना गामिया बे हेरिमाफुरावहाय न'सिम दोनफैबाय बेनिफ्राय दा जोङो थांफिननोसै ओमफ्राय भिडिअआव बेखिनियानोमोन लोगोफोर मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि